मा गरमथारब्रा बोथोरफोरा लाबो दिनलाय होद मानसिफोराबो रावबो गैया नामा थांजोबखो बस आबो डिस्टार्ब गरमफोराव डिउटियावनो थांनाय बामगौमोन बहा थांजोबखोब्रा ओइ मेब्ला ओजों फैलाय थाब फै मा जाखो बस मेब्ला दिन डिउटियाव सोर सोर थांदों दाउखुमै ओमफ्राय सियं ओमफ्राय हातसु आरोलाय गब्ला नंगौ नामा दिनै टारगेटआलाय बहा आलुगुरि सनापुरि खख्लाफारा बाथौनि ओइ मेब्ला नोंनो सिखर दं नामा आं दिनै डिउटियाव थाङाब्ला बोरै सिखर मोनदों मानसियाबा जागाटा सोंनानै नायाखै आरो नों सिखर नागिरबावदों गैया खारदो गावबा गाव जागायाव जागोन बस बिसोर साब्रैयालाय मा लाबोगोनब्रा दिनलाय लामायालाय माबायदिलै आंखौसो थांबायमोन सेरा बायबाय माथो बसनो दिनै दां जाखासिगोन आं ओइ मेब्ला बस जादों ना गैया दोङो नोंसोर लाबबाय लाबबाय ओइ बसालाय दों ना गैया दोनबाय नै लाबबाय आइया बहानिफ्राय लाबखो बे मालखो सनापुरिनिफ्राय नायनि मोजां नंगौ नामा आइया बेलाय माथो बायनोसो बै लामायाव गोलैदोंमोन दाबुना गोलैदो मा फैदोंलाय गोसो जानानै सोरदो मानसिफोरदो गियोनो नाबो गियाबा बस जानायाव है बिदिनो बेसे मोनो जोंलाय दालाय मा नांलाय बस बे खेबसेखौ आंखौ अननानै निमाहा होदो निमाहा खामानिखौ मोजां मावनो रोङा साला थाइनाया थांनोसै थाब बस बे खेबसेखौ निमाहा होथारदो बस दे आंखौ निमाहा होबाय आरो दिननिफ्राय खामानिखौ मोजां मावदो जागोन दे बस साला सुवादा दिनै आं बायलाला शेयारखौ बायबाय मा कामाव खाथिगोन बेलाय थै थाथोंसै बिबारानो फाबटाबनो फैबाय नांगो Bapak ya yakin sudah. Woi, Mebla bos dong nah. दोङो Woi, bos. Hai, bos. Bos, ini mobil apa yang? बेसे दामिनि Mica toh? हाबास बेटा नोंथ' माथो आंनि सिलारखौ दंलै आंबो गोदो फिसायाव बेबायदि मबाइल खावै बेसे होसोजानो बुजानो मोनबाय साबास मोजां आरो दिननिफ्राय बेबायदि लाबोबाय थादो आच्छा दावमै Ma bos. मबाइलखौ बहानिफ्राय लाबोखो Batukulनिफ्राय सासे सेंग्राया रायलायबाय थादोंमोन फनाव सिनानै लाना फैबाय आं मोजां दावमै मा नोंनिया दिनै डेटाखौ खना जाबाय नंगौ बस औ थां बस मोनसे खोथा बुंनि मा आंनो 10 टाका हरलाय सिखर जानो 10 टाका नांगौ जाथारदों सिखर जानो आंनो मोनजायाखै बिनानै आरो सिखर जानो फैदो थां गावबा गाव खामानियाव जाम्बा बसा फैसा होनांला दाउखुमाया जाम्बा बुंलांबाय इनि फैसाखौ र' बेटा दानना होगोन आं Woi, Mebla, bos doङो गैया दोङो है मा लंपेन्टआबो गोलैयोलै ओइ स्मार्टफोरनोलाय बेसे खिथाबाय थानांगौलै आङो खासे थांलाय खासे फैलाय डिस्टार्बनो ओ बस मा ओइ नै जाबाय हा जाबाय गंसे मा बिलाय लागालै माबा नामा मा क्रेम क्रेम मा बे क्रेम Cara jual bos. बे बुस्थुखौ दा आं गोदो नोंसिनि उन्दैयाव सोंदोंमोन दाबो नुबाय माथो बहानिफ्राय लाबोखो Woi, kokrapan jual bos. गुथियालाय बोरै गुथिया Ah, butika biar sedang le, bagus juga bos. बेंग्रा साला पकेट मारा मा जाखो Bakor deh bos, kalau sudah. बाखरनो Oh, साला सुवा खामानिखौ मोजां मावनो रोङा थाइथामा थानाय नोंनिया थांनो थांबाय hei bos, mana ini kalah lagi. थांना बायह्राव साला
हौवाफोरा खामानिखौ मोजां मावा गारा मोनसे खालामबाय थागोन बोलो गैया फाङा थिङाफोर फाननांगो थादों बेयावनो दिस्टार्ब आरो बै सासेयाबा मा लाबोबावगोन सिंहबाय मा मोसेब जाना फैगौरा गैलालै मेब्लाफाय साला सुवाद बसआ थाइथामा थाना दानना आंखौ आंनिखौबो थाइनाया थाना दानदो बिराद जोंनि बसआ सुवाद बसा आं थांसै नोंसोर था दे इटाग्रा बसा एकदम बारा जाथारदो र' आंनिखौबो थाइनै दानबाय थायो खारगारनाया सामगोन नामा फै जोंना बसआ जोबोद मोजां जोंजों थांफानो हागोन फै साइलखौ इथिं गारा दोनथ' आं बसखौ रायलायनोबाय ओइ मेब्ला बसआ दोङो ना दोङो दांलै थां ओइ बस मा लाबबाय बस लाबबाय मा खालामखो लाबबायलै बस लाबबाय माखौ लाबखो मोजां बुंलाबायनो मा लाबबाय नोंखो लाबदो दिनै एक गुलि दुसिकार लाबफादोलै बस मा एक गुलि दुसिकारलै खोनाफेरि बाथ्रा बोरो मालाय बस बाहेरावसोलै थौजौ नायनि मा एक गुलि दुसिकार लाबदो ओइनि बस ओइनि ओइ मेब्ला मा बहा थांनायखो बोरै बहा नै बस नै बेखौनो आं गिनासो खारदोंमोन बस नै ला नैबेनो माला मोजांथ' माला आरो मोनसेलाय आरो नै खासि गोदान एडमिसन लानो फैदों बाबुआ रोंगौ रोंगौ नों देखोबा देसिगाव खारनायखो मिथिखागौ माथो रोंगौ खागु मानसिखौ नायनानै रोंनाय रखमखौ नुखादो जागोन खागु दिनैनिफ्राय नोंखौ जाखायो जाबाय जोंनियाव थानो हागोन रोंमारथारगोन जाबाय जाखायो फै सिङाव फै साब्रैबो सालाखौ आं जायगायाव दोननांगौ र' ओइ बाबु मा बस बहानि जाखो नोङो ओइ गान्धीबारिनि नंगौ अ मुङालाय मा नोंना टक्ला बर' होनना लिङो गाज्रि नङा मोजाङानो माथो हामसाबगोन दे जागोन गाबोननिफ्राय नोङो जोंनि खामानियाव जइन जाफैदो इसरलै बस दे होमबालाय जागोन दे बस ओइ गब्ला मा बस मा साइकेल लाना फैलाय नायनि बाहाय र' ओइ सिगां बाथ्रा माथो र' लासैनो थिखांना लांसै आङो नै बस लाबोबाय लांबाय सेंग्रानि ना सिख्लामोन साइकेलालाय सिख्ला माबायदिमोन मोजां ना साफा ओइ बारा मोजां नङामोन नङा ओहो सिख्लाखौबो लाबोनो हानांगौमोन उननि खेबसेयाव लाबसिगोन बस जागोन र' साइकेल नायनि बाहाय साइकेलालाय पाम्पसारसो नामा थिगैनो बे मोनसेयालाय माबायदि दं बेबो थिगैनो मोजां साबास गला साबास बेबायदिनो मोजां लाबोबाय था आंनो होमबानियासो नोंसिना सानफ्रोमबो बारायबाय थागोन गुरलाबा जागोन बस ना दिनै नोङो थाइथाम बाथाना बारायबावनो हागोन आं जागोन बस थांसै आं दे थां थोद मा जागोनब्रा मोनाबाय माथो मबाइलाव माथो लक मारनायलै सुवादालाय माबायदि फैगोनब्रा आंलाय बहा फानगोन आं दालाय है दा हारानि दखानाव गारनायगोन होमबानियानो जा किलार जागोन होद जानाय नंला बेयाव मदायदों माथो थांनोसै आं बेयाव है मबाइलखौ लांफानांगोन ओरैनो मोननायथ' मालाय थाबायबायसै आं ओइ नाब्ला दरजाफोरा मोजां थांना दोन आं न'आव थांसै जागोनलै बस थां बसनि माजों खाव रोंगोन नाथायनो बावबाय थादों
Kadang-kadang jauh kena bener baik.